हेलौ लोगोफोर आंनि बे कबिथाय इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय फुंनि ब्रेकफास्ट जानो नागिरदों आरो गाजर हानानै लाबाय आं ओमफ्राय मटर सोनानै लाखाबाय आरो आं रेडि ओमफ्राय सायनायफोरखौ होलायासै आरो आं ओमफ्राय दा आङो मेगिजों एवनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादों आरो आंनि संनायखौ जाबाबो जायाबाबो एसे खिथालांनोसै आरोना लोगोफोरा आं दा सामब्राम होना एवनानै लाजोबखाबाय आरो ओमफ्राय जोंहा दिनै एसे फार्स्ट टाइम आरो आं बिदि संनाया आं दा मटरखौ हरग्रोबाय ओमफ्राय एवबाय थानोसै आरो नै खुरुमबाबो जायिनि खनसेनो ज' हरजोब्बाय आरो आं ओमफ्राय जेबो आवाजखौ होनो हायासै गथ'आ गाबदों होमबाबो आङो दसे गाबनायखौ दोननानैबाबो मबाइलखौ लानानै भिडिअ खालामदों आरो लोगोफोर नोंथांनो एसे सेयार खालामनो ओमफ्राय लोगोफ्रा नायनानै थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साथोन सब्सक्राइब लोगोफोरखौ खालामदो फदरखौ बासिलाय नायनानै थादो गाजर मटर मेगि होगोन बाव मेगि दाउदै एवबाय गेसानो जोबनानै होबाय नै गासिमोन अबस्थायानो होमबाबो नै लोगोफोर आंना मेगिया मोनबायबा आरो ओमफ्राय आं मेगियाव दुन्दिया एसे होनानै लानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर जानायखौ होनो हानाय नंला मानो होनबा गथ'आबो गाबगासिनो नालाय दुस्थ'थार फिसा गोनांखौ मिथिखायो लोगोफ्राबो बरिया टेस्टि